खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिनै 5 जुनाव समायखिरा लानाय हाबाफारि। BTC काउन्सिलआ मोसौ बाजारफोरखौ फोथांफिनगोन। हा गैजायै नखरफोरनि थाखाय हा पाट्टा गनायथि होदों। गवालपारायाव गोदानै जुलि जानाय आइजोनि गोथै सह नखरनि सुबुंफोरा बुथारनायनि अजद। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बङाइगावआव उन्दै हिन्जावसाखौ गाग्लोबनाय, दायनिगिरिखौ हमबाय। कार्बि आंलंआव 1 कौटि रांसो बेसेननि आफिम जब्द, साबाखौ खायो। आसामाव रियेल टाइम मबाइल डिजास्टार एलार्ट सिस्टेम बेखेवगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। दिनै 5 जुनाव समायखिरा लानाय हाबाफारिनि सिगां आसाम CMआ सा 12 सोद्रोमानि मन्थ्रि आफादनि मुंखौ फोसावबाय। दिनै 5 जुन खालि सानजौफुनि 12:45 रिंगायाव जानो गोनां समायखिरा लानाय हाबाफारिनि सिगां आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सा 12 सोद्रोमानि मन्थ्रि आफादखौ फोसावो। बे बाथ्राखौ एक्सआव मोनसे पस्टनि गेजेरजों फोसावनाय जादों। समायखिरा लानो गोनां मन्थ्रिफोरा जाबाय अश्विनी राय सरकार, अशोक सिंघल, बिमल बरा, बिश्वजित दैमारी, जयन्त मल्ल बरुवा, कौशिक राय, केशव महन्त, कृष्णेन्दु पल, नीलिमा देवी, पीयूष हाजरिका, रनज पेगु आरो सुशान्त बरगहाय। गोदान मन्थ्रिफोरा रामनि दैदेननायाव आसाम सरकाराव हाबगोन। समायखिरा लानाय हाबाफारिनि उनाव पर्टफलिय' राननायखौ फोसावनाय जागोन होनना मिजिंथिनाय जादों। BJP दैदेननाय NDA सरकारा 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव गोख्रों गोहोआव फैफिनदों। नैथि खौराङाव दङ। BTC काउन्सिलआ मोसौ बाजारखौ फोथांफिनगोन। हा गैजायै नखरफोरनि थाखाय हा पाट्टाखौ गनायथि होदों। BTCआ हा गैजायै नखरफोरनि थाखाय मोसौ हाथाइ हा पाट्टाखौ गनायथि होबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC मावफुं आफादा रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनो आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव हानि बिगोमानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोननै गाहाय थिरांथा लादों। कक्राझाराव मोनसे मेलनि उनाव खौरां बिजोंजों रायज्लायनायाव BTCनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा बुङो दि काउन्सिलआ गोजाम मोसौ बाजारफोरखौ फोथांफिननो आरो गासै ओनसोलाव गोदान फसंनो थिरांथा लादों। बे हाबाफारिनि थांखिया बांसिन आयनि खाबु सोरजिनायजों लोगोसे आबादारिफोर, जिब-जुनार बिगोमा आरो फालांगिफोरखौ हेफाजाब होनाय। काउन्सिलआ BTRनि गामियारि आरो नोगोर मोन्नैबो ओनसोलाव थानाय हा गैजायै सुबुंफोरनो हा पाट्टा होनायनि थांखिखौबो गनायथि होयो। बे थांखिया गोबां नखरफोरखौ हेफाजाब होगोन होनना मिजिंथिनाय जादों, जायहा गाव आवग्रिनानै लानाय हाखौ आयेन बादियै बिगोमा गैया। बे थिरांथाफोरा रांखान्थियारि जौगानायखौ बांहोगोन आरो BTRनि सुबुंफोरखौ बांसिन समाजारि रैखाथि होगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ। गवालपारायाव गोदानै जुलि जानाय आइजोनि गोथै सह नखरनि सुबुंफोरा बुथारनायनि अजद होदों। आसामनि गवालपारा जिल्लायाव सासे गोदानै जुलि जानाय आइजोखौ सन्देह गोनां थासारियाव गोथै देहा मोननाय जायो, जायनि जाहोनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बे जाथाया लखिमपुर पुलिस थानानि सिङाव थानाय मेसरभिटा गामियाव जादों। थैनाय सुबुंनि नखरनि सोद्रोमाफोरा बिथांखौ बुथारदों होननानै अजद होदों आरो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों। हरखाबै थैनाया जायगानि थागिबिफोरखौ सोमावग्लुंदों आरो बोलि जानांनाय सुबुंनि बाहागिफोरनि गेजेराव जिंगा सिदों। ब्रैथि खौराङाव दङ। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ हादोरनि लेबार टेक्सटाइल एन्ड स्किल डेभेलपमेन्टआव सोद्रोमा महरै बिबान होबाय। बाथि खौराङाव दङ। बङाइगावआव उन्दै हिन्जावसाखौ गाग्लोबनाय, दायनिगिरिखौ हमबाय। बङाइगाव जिल्लानि हलदिबारि ओनसोलाव सासे उन्दै हिन्जावसाखौ गाग्लोबनायनि अजद होनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला हिन्जावसाया जेब्ला जि-जोम सुनो थांदोंमोन अब्ला बे जाथाया आइ दैमानि साखाथियाव जादों। भुगिनांनाय नखरनि अजद होनायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो दायनिगिरिखौ हमनो हायो, जायनि मुङा रफिकुल इस्लाम होनना सिनायथि मोननाय जादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया हिन्जावसाखौ गाग्लोबदों आरो हेंथा होनायाव जोखोम खालामदों।
खौरां मोननाय बादिब्ला गावनि फिसाजोखौ रैखा खालामनो नाजानाय समाव बोलि जानांनाय बिमाखौबो गाग्लोबदोंमोन। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया जायगानि थागिबिफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों, जाय दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि दाबि खालामदों। द'थि खौराङाव दङ कार्बि आंलंआव 1 कौटि रांसो बेसेननि आफिम जब्द, साबाखौ खायो। आसाम पुलिसआ कार्बि आंलं जिल्लानि दिल्लय गेटआव फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशन खालामनाय समाव 1 कौटि रांसो बेसेननि 13.482 किल'ग्राम आफिमखौ जब्द खालामो। बे जाथायजों लोब्बा थानाय साबा सुबुंखौ हमनाय जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे अपारेशनखौ थि संगालि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै खालामनाय जादों। पुलिस हान्जाया सिग्रोमनाय समाव गंसे गारिनिफ्राय बोखांनो हानाय बेसादखौ बोखांनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ सोंथि खालामनाय जादों आरो ड्राग्सनि फुंखा आरो थावनिखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे जाफुंसार अपारेशनखौ बाख्नायदों आरो फेग्रा मुवानि बेरेखा सोमावसारनायनि थाखाय हादोरसानि खोथा होनायखौ रोखा खालामो। स्निथि खौराङाव दङ आसामाव रियेल टाइम मबाइल डिजास्टार एलार्ट सिस्टेम बेखेवगोन। दि आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटि (ASDMA) आ रायजो राजाफोरनो नंगुबै समाव खैफोदनि सांग्रांथि रादाब होनो थाखाय गासै हादोरसायाव सेल्फ ब्रडकास्ट सिस्टेम (CBS) खौ जागायनो फोसावदों। बे खान्थिया मिथिंगायारि खैफोद आरो गुबुन जाब्रबथायनि समाव मबाइल फनफोराव थोंजोङै इमारजेन्सि एलार्ट हरगोन। मावख'आरिफोरा बुंदों दि बे टेक्न'लजिया दैबाना, बांग्रिं, गोब्राब बोथोर थासारि आरो गुबुन हरखाब जाथायफोरनि सोमोन्दै गोख्रै सांग्रांथि होनायाव मदद होगोन, जायनि गेजेरजों सुबुंफोरा थि समाव रैखाथिनि राहा लानो हागोन। एलार्टफोरा गोहोम गोग्लैनाय ओनसोलनि गासैबो मबाइल बाहायगिरिफोरनिसिम मोनसे समावनो सौहैगोन। सेल्फ ब्रडकास्ट सिस्टेमआ मिरु सरकारजों खैफोदनि थाखाय थियारि जानायखौ गोख्रों खालामनो आरो हरखाब फोनांजाबखौ साबसिन खालामनो थाखाय जागायनाय मोनसे हादोरनाङारि हाबाफारिनि बाहागो। बिबानगिरिफोरा फोथायो दि गोदान खान्थिया हादोरनाङैनो खैफोदनि गेजेराव खैफोदफोरखौ खमायनाय आरो सुबुं रैखाथिखौ फोसाबनायाव गोनांथार बिफाव लागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।